100 बोसोरनि उनाव जि बर' राव, बर' थुनलाइ, बर'नि जि सिनायथि, जि थामोनथा, दिनै बेयो मा बिथोनजों सफैखो बेखौ जों दिनै नुनानै बिराद गोजोननाय मोनो, बिराद देरगानाय मोनो। जायफोर खामानिखौ जाथावना नङा बेखौ जों दिनै साननानै लाबबो गैया। जेरैहाय डिमासाफ्रा मालाबाबो जोंखौ बिसोरो गावसिनि बाहागो होननानै सानला। जोंसो बिथांमोनखौ जों बिराद माने अनो, जों अनसायो, जों दिनैबो मोजां मोनो डिमासाफोरखौ, जे बिथांमोना जोंनि मोनसे बाहागो। नाथाय बिथांमोना मालाबाबो बर'खौ गावसिनि होननानै साना। 1924 आरो दिनै 2024, 100 आबुं बोसोर। दिनैनिफ्राय 100 बोसोरनि सिगां जोंनि गेदेमा हारि अनफावरि, जोंनि गेदेमा बै समनि बर'नि दैदेनगिरि मानिजाथाव सतिश चन्द्र बसुमतारी, रुपनाथ ब्रह्म, मदाराम ब्रह्म बिथांमोननि दैदेननायाव, बिथांमोननि नाजानायाव गिबिसिन बर'नि समाजारि थुनलाइ जि लाइसि बिबार, बेखौ बिथांमोना दिहुनदोंमोन। आरो बेनि गेजेरजों बिथांमोना गोबां बाथ्रा फोसावदोंमोन बर' हारिनि, आरो लोगोसे बर'फोरनि गेदेरथार फोलेर गुबुन गुबुन जेरै सनाल कसारि, राभा, डिमासा बिसोरखौ जयै लानानै मोनसे गेदेरथार बर' हारि दानायनि बिथांमोनहा सिमां नुदोंमोन। दिनै जोङो जि मोनसे बिथाथियाव सफैबाय, बै समनि 1924 मायथाइनि बर' राव, बर' थुनलाइ, दिनै जोंनि 2024 मायथाइनि 100 बोसोरनि उनाव जि बर' राव, बर' थुनलाइ, बर'नि जि सिनायथि, जि थामोनथा, दिनै बेयो मा बिथोनजों सफैखो बेखौ जों दिनै नुनानै बिराद गोजोननाय मोनो, बिराद देरगानाय मोनो। आरो बेनिखायनो जों दिनै बे 100 बोसोर जानाय जि लाइसि, बेखौ बर' थुनलाइ आफादनि गेजेरजों मोनसे जारिमिनारि सान जिहेथु बियो, बेखौ जोङो जारिमिनारि खालामनानै गालांनायनि मोनसे सिमां नुदों आरो जों हाबाफारि लादों। बर' थुनलाइ आफादानो बेवहाय मैखोम बाहागो लादों। उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादा जोंखौ मदद खालामदों आरो बेनि जोंनि माखासे गेदेमा सुबुंफ्रा जोंखौ थुलुंगा होदों। बेनि गेजेराव रायखांनांगोन जोंनि BTR नि लेङाइ गाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारी सार। जोङो रायखांथारनांगोन जोंनि BTR नि सासे मावफुं सोद्रोमा डक्टर निलुत सरगियारि। जोङो रायखांनांगोन जोंनि BTR नि सासे गोख्रों मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथांमोनखौ। आरो बेनि अनगायैबो जों दिनै जोंखौदि थुलुंगा होदों बेबायदि खामानि मावनो, जोंखौदि बोलो होदों बेबायदि खामानि मावनो, बेनि आन्दोआवनो दङ जोंनि BTR खौ जाय सुक्ति खालामनानै लाबोनो हादों जोंनि BTR नि आथिखालनि गाहाय मुस्रि प्रमद बर' बिथांनो। बेखौ जोङो गोबां बिथिंनिफ्राय जोङो जारिमिन खालामनो थाखाय नाजादों। जोङो बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै जों मोनसे 500 बांसिन मोनसे बिलाइ थानाय बिसम बिजों दिहुनगोन। बे जाबाय जोंहा बिबारनि आगान। इतिमধ্যे बे बिजाबा जोंहा गाबोन बेखेवजागोन। आरो बेजों लोगोसेनो जोंनि माखासे गेदेमा सुबुंफोर जायफ्रा बै समाव बड'लेण्ड सोमावसारनायजों लोब्बा दंमोन, बिथांमोनहाबो दिनै माखासे बिजाबखौ बेवहाय बेखेवगोन। बेनि गेजेराव दङ जोंहा मुस्रि गजेन हाज'वारि, बेनि गेजेराव दङ जोंहा प्रमद ब्रह्म, बिथांमोनहा लेखा बेखेवगोन। जोंनि गागि थुनलाइगिरि बिद्यासागर नार्जारि सार बिथाङाबो बेवहाय लेखा बेखेवगोन। बेबायदि मोनसे मोजां थासारिखौ जों दिनै लानो थाखाय जोङो आवगायदों। आरो गाबोननि जि हाबाफारि जोङो बुंदों जे आबुङै जाफुंसार होगोन। आरो बेवहाय जोंहा गेदेमा सुबुंफ्रा फैगोन। जोंनि बर'नि सासे जारिमिनगिरि जोंनि डक्टर प्रेमानन्द मुसाहारि बिथाङा जोंनि बेवहाय थांखि जानाय बुंथिगिरि। जोंनि आसाम एसेमब्लिनि मानिजाथाव बुंथिगिरि बिस्वजित दैमारि सार बिथाङा जोंनि बेवहाय गाहाय आलासि। जोंनि BTR नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सारा जोंनि बे मेलखौ बेखेवगिरि। आरो लोगोसे बिथांमोननि आखाइजोंनो जोङो जोंनि माखासे गोथार खामानिखौ मावफुंगोन, जेरै आलारि बाथि सावनाय। जोंनि बर' कसारि वेलफेयार काउन्सिलनि मानिजाथाव गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेस्वर बसुमतारी बिथांनि गोथार आखाइजोंनो जोङो बिसम्बिखौ बेखेवहोगोन। जोंनि आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म साराबो बेवहाय सफैगोन। जोंनि गागि थुनलाइगिरिफोर बेवहाय सफैगोन। जोंनि जेसेबां साहित्य एकादेमि बान्था मोननाय थुनलाइगिरिफोर बिथांमोनखौ जों लेंहरदों। बेनि अनगायैबो जोंहा जाखांफुनाय लिरगिरिफोर दङ, थुनलाइगिरिफोर दङ, बिथांमोनखौ जों लेंहरदों। जोंनि रायजो राजाखौ जों लेंहरदों। जे जोंनि हारिया 1924आव माबायदिमोन, 2024 मायथाइसिम मा जाफैखो, जों बेखौ मोनसे गोथां सावगारि होनो थाखाय जों लेंहरदों। आरो नोंथांमोन बायदि जोंनि बर' हारिनि गेजेराव जायफोरनाखि खौरां बिजोङाव खामानि मावनाय, जों लेंहरनो थाखाय जोङो बिथांमोननो जोङो आर'जलाइ जों हरदों आरो बिथांमोननि बाहागो लानायखौ जों लुबैदों। जोंनि नैबे हाबाफारिया जाहाथे मोजाङै फोसावजायो, मोजाङै गोसारो। बेनि गेजेरजोंनो जों दिन्थिनो नागिरदों जोंनि बर' हारिनि गेजेराव जोंहा जोंनि गागि लिरगिरिफोर दङ, बिथांमोननि लिरनायनि गेजेरजोंनो 1924 मायथाइयाव जि फोसावजानाय बै समनि बिबार लाइसि, बे बिबार लाइसिनि सेर सेर बेखौ सावगारि हिसाबै जों लानानैनो जों दिनै जि मोनसे बिसम्बि दिहुनदों, बे बिसम्बिनि गेजेरजोंनो बर' हारिनि गेजेराव जोंहा बेसेबां लिरगिरिफोर दङ, जों बिथांमोननिफ्राय इतिमধ্যे आर्टिकेलखौ जों मोनदों आरो जों बेखौ जोबोद मोजां महराव दिहुननो थाखाय जों नाजादों आरो जोंहा फोथायनाय दङ बियो जोबोद मोजां महराव नुजागोन। दिनै जुदि नायोब्ला ग्रेटार बड' जिथु लेंगुवेज, बेनि बागै जोङो डिमा हासाव थाबाय, बेनिफ्राय बर' त्रिपुरायाव थाहैबाय, दा बे जेरैबायदि नेपालावबो गोसारना थाबाय, दा बेफोर गासैखौ एन्टायार ग्रेटार बड' जिथु लेंगुवेज दिनै जिहेथु 8 सिडिउलाव गनायथि मोनबाय, दा बेखौ खौसेथि खालामनो थाखाय दुलाराय जिथु माने बर' थुनलाइ आफादा बेनि थाखाय माबाफोर राहाफोर लादों नामा? आङो जि माखासे बाथ्राखौ बुंनो लुबैयो, आङो सिदा सिदा बुंनो लुबैयो, बाथ्राखौ बारा गेदा गेदि बुंनो लुबैया। जे जोङो जायफोर खामानिखौ जाथावना नङा बेखौ जों दिनै साननानै लाबबो गैया। जेरैहाय डिमासाफ्रा मालाबाबो जोंखौ बिसोरो गावसिनि बाहागो होननानै सानला, जोंसो बिथांमोनखौ जों बिराद माने अनो, जों अनसायो, जों दिनैबो मोजां मोनो डिमासाफोरखौ, जे बिथांमोना जोंनि मोनसे बाहागो। नाथाय बिथांमोना मालाबाबो बर'खौ गावसिनि होननानै साना, बिथांमोना जोंनिफ्राय गोजान जालांखाबाय। जोङो सनाल कसारिनि बाथ्राखौ जुदि जों नायोबा, सनाल कसारिया इतिमধ্যे ग्रेटार एसामिसाइजेसन बेवहाय हाबखाबाय। बिथांमोना मालाबाबो बर' जानानै बा बर'नि मोनसे बाहागो होननानै बिथांमोना गावसोरखौ सिनायथि होआ। नाथाय दिनै जोंहा नेपालाव बर' फिसा दङ, सोनाब बंग'आव जोंहा बर' फिसाफोर दङ, जोङो दिनै मेघालयआव बर' फिसाफोर दङ। जों बिथांमोनखौ लानानैनो गेदेरसिनथार बर' हारि दानायनि सिमांखौ जों नुनांगौ। अबास्तब खोथाखौ साननानै मुलाम्फा गैया। जोङो बेनि थाखाय जों थाखा फैसा गारनांगौ, बे माने लाब गैया। जोङो जिहेथु बिथांमोना जोंनिफ्राय गोजान जाखाबाय आरो बिथांमोना स्पस्त बुंखायो जे जोङो माने बर'नि जोंहा बेबायदि माबा गैया, जोंहा खाथि सोमोन्दो गैया। जों गोबां बिदिन्थि मोन्दों। आं बड' साहित्य सभानि जेब्ला गाहाय नेहाथारि जाबाय, बेनि उनावहाय डिमासा साहित्य सभानि दैदेनगिरिफोरजों खाथि जानो लुबैयो, नाथाय बिथांमोना जोंजों खाथि जाया। आरो बेनो फोरमान जे बिथांमोना जोंजों मालाबाबो खाथि जानानै खामानि मावनो लुबैया। बेखायनो दिनै जोंनि दिनाव जोंहा जोंनि आंगो बर' फिसाखौ लानानै जायफ्रा गावसोरखौ बर'नि बर' होननानै बुङो, जों बिथांमोनखौ लानानैनो गेदेरथार बर' हारि हिसाबै जों दानांगौ। जोंनि रावा दिनै फिसा नङा, भारतनि मोनसे राव, आसामनि मोनसे राव बियो। बेबायदियाव जों मानो मालायनि सेर सेर थांबाय थानो, जों मानो मालायनि आथिं हमबाय थानो? दिनै जोंहा गोबां आंखाल दङ। जों दिनै डिक्सनारि दिहुनगोन, बेनि थाखाय इतिमধ্যे जोंहा खामानि मावनाया जाजेनबाय। जोंनि जारिमिना गैया, जारिमिनखौ जों बोरै हायो जों बुरखांफिननांगौ, गुबुनखौ लानानै नङा, जों गावनो जारिमिनखौ जों बानायनांगौ। बेखिनि खामानिखौ जोंनि हारिया जों गावनो मावनांगोन, मालायनि आथिङाव सोनारनानै नङा।